Hai लोगोफोर नोंथांमोननि बे फुजा बरि YouTube चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय जाबाय लोगोफोर दिनै आरो खेबसे आङो माने इउनिक स्टाइलाव आरोना दाउ बेदर संनायखौ लाबोनो नागिरदों नोंथांमोननि सेराव थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो माबायदि सङो नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर थ' होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै दाउ बेदरा आङो नोंथांमोनखौ खिथाहोदोंना दिनै माने दाउ बेदरनि रेसिपि जागोन होननानै दाउ बेदर लकेल आरो पुरा लकेल दाउ बेदर दिनै ओरैथ' जोङो अमा बेदरसो होबाय थायो न' ओरै जोङो अमा बेदर होबाय थायो दिनै दाउ बेदर होगोन आरोना ओमफ्राय बे रेसिपि मेनाथ' बेखौनो नोंथांमोना सिनायखायो नै सोरनिबा हाबाफोराव जुदि संनांगौबा लिंहरदे ओमफ्रायो बे बिलाइजों बानायगोन आरोना सारि बिलाइ जारि बिलाइ आं रेडि खालामाखै आरोना एसे रेडि खालामना लानि र' बिथिं पियास डिजाइनाव दोननि होमबासो एसे साइज नुयो नङा होमबा हा फालौ गोरा होगोन दिनै र' नोंथोर र' नैथिं थाव होसिगोन दा साराय गुदुं जाबाय oh my god नैथिं जाबाय खाम आं भगबान खामबाय नामा जायाखै नै होबाय दायो पियास होबाय कुकिंमेन सोरनिबा दाथ' हाबा माबा बिदियाव थाबाय थादोंना प्रग्राम बिदि नोंथांमोना जुदि बेखौ नांगौबा संनो लिंहरनो हागोन आरोना लोगोफोर दे फाय नोंनि दसे चावदो दे नामा जाबाय पेटला बसुमतारी माबासो अलकबि मोखां हाया रायदो nama अलकबि मोखां पूरा रेसिपी में ना पूरा डेजर है ना लोगोफोर आया जोंहा भिडिअ खालामनो होआ ना डेलि रायज्लायबाय थायो जोङो कन्टेन्टखौ नागारबाय थायो नालाय मा जागोन उपाय गैया आरो दुखुनि जिबन उपाय गैया होमबा बै गारनांगोन मोजां मोनो ना भिडिअ न' दाउ बेदर लकेल दाउ होदो ना मेदाम Papre, a mí más. Me kelas tau mana mana. Jangan namanya. Kitni ke? Kitni dah mati. लोगोफोर आंनि मबाइलखौ चार्ज होनायाव चार्ज गैला माने दायो आंनि माने अलकबिनिसो मबाइलसो लोगोफोर ओमफ्राय दायो नै सासेया आलु जिरगासिनो आलुखौ जिराखै आरोना फालौ गोरानखौ देनांगौ फालौ गोरानखौ देनांगोन आरोना देनोसै बारा फालौ जाया जोंहा इयाव पासफुरनबो होदो पासफुरनखौ दहय होखानाय आरो होनो होबाय जेनेबा मैगङा दिनै मोनसेल' आरो ना ओरैबा मोननै जाखायो पाप्पा थाखागोन जेबो माने फालौ गोरानखौ देबाय आरोना लोगोफोर नै दायो दिहुननोसै जाहामा जायो दा दिहुननांगोन दे होमबा जाथों भिडिअ खालामनोबा इफोरखौ फार्स्टआवनो देनानै बरिया बरिया खालामनांगौ ओमफ्राय सासेया बिराद स्पिडआव थायोना दा आं टाइमखौनो मोना खालामना
खामा जाहानि खामखौ दिखियावसो सङो आरोना माने कुकाराव सङा कुकाराव संनाया गोथाव मोनो आरो न'नि मानसिफोरा संनो रोङा ना अ जाहा कुकाराव संद्रोङा नै आलु जाहा माने इ रोङा आं रोङा लोगोफोर बहुत दुखुनि बाथ्रा माबायदि सङोबा कुकाराव खामखो नोंथांमोना खिथाहरदे आयु बन्दुबादि बिहरखौ टिकेट टिकेट बै मकनो ह मा होनदों टिकेट टिकेट दिबो आं नायनो खिदोरा lengkap dia hor bile pimple noha hoy bile biar bile pimple se ola cher nih आलु पियासफोरखौ होबाय आरोना दायो नैखौ होआखै दसे थाना दसे उनाव होगोन आरो खामा जासिगोन साफा खालामनि र' मा इखौनो इयावबो भिडिअ होगोन नामा नोंलाय हा इयाव ओइ मोनसे भिडिअबो नैयावबो गासैयावबो थागोन आरो ने अ भिडिअआ हा सासेया ममो बथेदों खानाया आंनि गथाय रेजें जाबाय सोर नापिदा सोर नैबे ओइ नै खिथिहरलाय सोरखो नै खिथिहर नै केमेराखौ गियोनो साबागोनलै केमेरा गिनाय मानसि नोंसो नुदो आसरित नों आरो मा जोंनि गामियाव सासे इबायदि फाग्ला दङलै फाग्ला मानसि दङ आरोना बियो माने इबायदि उन्दुबाय थायोलै बगम पग्ला नाम होद पाग्लाया हामा मोनगोन नुबाथाय नङा बिबायदि उन्दुनाङा नों आं बिबायदि मोनखायो एकदम कुकिं मिनर पिछे पिछे घूरबा লাগে মই কি কম আৰু सामफ्रामबाय लोगोफोर हदाय माने बिसोरनोसो अमा बेदरखौनो होबाय थानाय जादों आरो ना बेनिखायनो दिनै दाउफोरनो होनोसै होनना सानबाय आरो जोङो आइमोना जि मिनिबाय थादों बेखौ आलायाव मा जागोन बिसोरजों न' दे संख्रि होबाय दा नै केमेराखौ फिदिंनायावनो आखायानो सानाय जाबाय वा मारिनाय स्टाइल बेनि लोगोफोर आंनि बोराया बहुत टेस्टियाव दांनो रोङो आरोना नै हगाया सिगांलाय बिराद ओलद जाबाय मगन नांगौ जागायानो गैया सान नोंसो बुकिं खालामना दोन दे निखौ साइड खालामयो पापर एवनांगोन ना दानो एवना दायो एवनाबो दे ओरै बन्द खालामनि आंथ' बिसाबसो मोनानो गासैबो मेगन गैयै नै नुवाखै बेयाव दायखौ दोनगोन बा नोंबो माबानि बिदि जाबाय नामा गावनि ल'सो जानाय बर' लेंगुवेज फोरोङो होमबाबो आं बहुत ट्राइ खालामो आरो आङो कलेजाव थांबाबो माखौ गानगोन आरोना एकदम आउटडेसन थायोमोन दा बेयाव फाइनालनिफ्रायसो गोजान जानायखाय कुकारावनो जाबाय आरोना आंनि लोगोफोराबो बुङो आरोना जोंना बर'आथ' क्लियार नङा होमबाबो नोङो दैलि दख'ना गानो माने गदुंबाबो नों दख'ना गानो नों बहुत दख'ना गाननो गाहाम मोनो नामा बिदि बुङोमोन आरोना ओमफ्राय आं गाहाम मोनो होनना बुङोमोन आरोना ओमफ्राय बहुत गाहाम मोनो ओमफ्रायो दायो एसे गोजान जायोना ट्रेनजोंसो थाङोना आङो प्रब्लेम जायो बेनिखायनो आङो दा कुर्ता गाननो जाबाय होननानै लोगोफोर आं बर'खौ बहुत गाहाम मोनो आरोना
Nang बर' नङा? Ang pura ang pure बर' जानो लुगैयो आरो ना माने एसामिस रोङि बर' जानो लुगैयो खिन्थु आं रोङा नों माखौ मानसिफोरा आंखौ माने Pure बर'आ दा एसामिस बिबो रोङा? आंखौ मिनिबाय नै दाउ बेदरखौ होबाय आरो ना होननायखौ मिनिबाय आरो ना दाउखौ होबाय ना बुंनायखौ मिनिबाय आरो ना दाउ बेदरखौ होबाय आरो ना होनना बुंनांगोन आरो ना लोगोफोर बेनोसै जोंहा दुखुनि बाथ्रा आं भिडिअ बनायबाबो बहुत मानसिजों मिनिजाबाय थायो होमबाबोथ' डन्ट केयार आं मोजां मोनो ना बेसो बाथ्राया नङा होमबा न' मिनिनांगौ होमबासो मोजां हालदै होबाय हालदै होनायखौनो खिथिनो बावगारबाय नै रायलायनायाव हालदै होनानै मा जानो नैखौ होआबालाय नै इखौ होग्रासो नोङो नैखौ होनानै मा जानो दा नैखौ होआबालाय हे बेदरा दिनै मोजां फ्राय जायासैलै नोंना मानि गिदिर दाउन होदो नोंलाय आंबो होयोना स' आंबो होगोन नै गुन्द्रा गुन्द्रिखौ होलायनोसै नै बिगुर बिसिगोन नामा नोङो बिगुर बिसिगोन नङाबा मा बिगुर बिसिनायहा आं बुजिखोनो ना बुजिखोनो ना र' जारि बिलाइखौ होसिगोन नोंखौ मा खामानि थिनदोंमोन आं आं माबा साफा खालामदोंमोन खिन्थु आं भिडिअ लानायावनो एसे अकस्मात जाबाय बिनिखायनो नै थाराया मोनसेल' थाबाय आरोना बार थाराखै मोनसेल' थाबाय जोंनि गोदनायाव ज्रेम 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 हालुनाय जासिगोन बारा जाबा गाहाम नाङा दाखालि आइ संनाया जि बारा जादोंमोन दायो खोब्बाय नै दसे थानोसै र' मजा मा होदो आरो जिरा सालुक होआबानो जागौमोनलै गोदनायाव ज्रेम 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 मेजेरनायावल' जायनि रोसिखौ गारना संदों दै होनसै दे वान मान्थ जाबाय जोंनिया भिडिअ एगारनाया नै 1 मान्थ फार्स्ट रिल्स एगारदोंमोन ना जोङो 1 मान्थआव 500ता हमना ला र' ने आरो 1 मान्थआव 500ता आरो 1 मान्थ नांगोन होनबा ने 1K जानो जाबाय लोगोफोर आं एसे खामानि दङ खामानिफोरखौ मावला लानोसै ओमफ्राय एन्डिंखौ दायो खिथिगोन बाय बाय बेदरानो बेबायदि जाबाय गोथाव गोथाव बेदर संनो रोङो बेदरखौ नायनो मेजेरगोन आरो गोदनायाव एसे बारा होआखै होमबाबो किसुमानाथ' मा बिलाइ होनो बेखौ नलिं पातखौ नरसिंहखौ मिसिं बिलाइदोबो मोजां जायो आरो किसुमान एकदम बारा होनानै एखेबारे मैगंखौनो गोथां खालामो आरो ना बारा मोजां नङा बिदिबा सिम्पोल एसे होबानो गाहाम नाङा बया मोनदों बहा टेस्ट खालामना नायदों नामा नोङो सासेयानो टेस्ट खालामना नायदो दे संख्रिया माबायदि नाङो माबायदि नांदो बाराद्राय संख्रि बाराद्राय खद जाबाय बाराद्रायसो खद जाबाय आरोना आं एसे डाउन होनो नागिरदोंमोन बेखौ संख्रि खम जादों खोमा माबा बुरजा जादों खोमा होननानै खिन्थु बाराद्राय खदसो जाबाय
गोथाव बाबरे ओंखाम ओंख्रिनो बिखो माबा ओंखाम ओंख्रिबायनो आंखौ बखिसिगोन आं बिनि ओंखाम खननोसै Ayo lo kong tao le. दायो लास्टाव लोगो हमगोन Ni no apa nih jangan nak ada. थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोसै नोंथांमोना माबोरै मोनखो जोंनि संनायखौ नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअ'खौ लाइक खालाम शेयार खालाम एबा कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर थ' आं दोननोसै Doननोसै माने लास्ट के खनसे एन्डिंखौ आं खिथिखाबाय थ' बाय बाय